उदखारि बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै कामरुप जिल्ला एबसु आरो रङिया दखरा एबसुआ HSLC आरो HS आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे UPSC आरो APSC सिभिल आनजादनि सावरायमेल हाबाफारि खुंदों। दिनै रङिया फरायसालिमानि नब्लाङाव कामरुप जिल्ला एबसुनि सिङाव थानाय फरायसाफोरखौ लानानै UPSC आरो APSC सिभिल आनजादनि आरो बर' बिजों आयदाजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ कामरुप जिल्ला एबसुआ सा 15 फरायसाफोरनो मान बिलाइ आरो आर'नाइ होनानै बरायदों। आरो रङिया दखरा एबसुनि सिङाव थानाय बर', इंराजि आरो असमिया बिजों फरायनानै मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय सा 120 फरायसाफोरखौ बरायदों। रङिया दखरा एबसुआबो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बरायनाय मेलबो खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायदोंमोन कामरुप जिल्ला एबसुनि आफादगिरि पटनेश्वर बर' बिथाङा आरो बे मेलखौ बेखेवना होयो रङिया फरायसालिमानि गोरायुं डक्टर ब्रजेन्द्र सयकिया बिथाङा। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो AES 1 DEO काम DMC SSA कामरुपनि अपरब ठाकुरिया बिथाङा। माननि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा लक्षीधर बर', रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसाद बर', रङिया बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि खगेन्द्र बर' आरो रङिया जिल्ला ST मासिगिरि वेलफेयार बर्ड आरो ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। जिल्लानि सिङाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बेयाव मान बावदों आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बादियै बिथांमोनहा बेबायदि मोनसे जोबोद मोजां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बिथांमोनहा जोंखौ लिंनानै मिरुनिफ्राय बाहागो लानो होनायनि थाखाय दिनै जोङो बेखौनो मिजिंथियो जाहाथे कामरुप जिल्लानि सिङाव बेसेबां जोंनि बर' फरायसाफोर दङ आरो बेजों लोगोसेयै जोंनि गासै बर' फरायसाफ्रा इयुनाव बे कामरुप जिल्लानि सिङाव आरो आसाम हादोराव दिनै बर' हिसाबै थांना थानायाव गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय सुबुं धोन सोरजिनो थाखाय राफोद सुबुं धोन दानो थाखाय दिनैनि फरायसायानो दिनै जोङो बेबायदि मोनसे थुलुंगाथाव हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो मिजिंथियो जाहाथे बिथांमोनहा सुबुं धोन हिसाबै आरोबाव जोबोरैनो बिहोमा होलांगोन हारिनि थाखाय आरो बे मिजिंजोंनो दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो मिजिंथियो जाहाथे बे कामरुप जिल्लानि सिङाव जोङो नुनाय आरो मिथिनायाव दिनै जोंहा सोलोंथाइखौ लानानै बेवहाय जि सोलोंथाइनि फसंथान दङ बेजों लोगोसे बेयाव जाहाथे जोंनि गासै बर' फिसाफ्रा बे सोलोंथाइ फसंथानजों सोमोन्दो लाखिनानै बेयाव फराफारि फरायनानै जाहाथे जाफुंसार जानो हायो आरो इयुनाव अरायसम जोंनि बर' बिजोंखौ रैखाथि होना लांनो थाखाय जोङो बेयाव मोनसे खावलायनाय लाखिगोन। बर' फरायसा आफादनिफ्राय कामरुप जिल्लानि सिङाव जेसेबां सोलोंथाइनि जेंना दङ बेखौ बोस्रांनायजों लोगोसेयै आसाम हादरनिफ्राय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बायदि जेंनानि सायाव मोगा मोगि जागासिनो आरो बेखौ लानानै जेंना बोस्रांनाय फारसे जोङो अरायसम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बिनि सायाव जों खामानि मावलांबाय थागोन आरो नंखायनो दिनैनि फरायसाफोरखौ लानानै जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिखौ लानानै जों थांगोन आरो बेयावबो दिनै बिथांमोनहा UPSC आरो सिभिल सार्भिस जायखिजाया APSC जों खुंजानाय आरो बेबायदिनो सिभिल सार्भिसनि अरिएन्टेसन हिसाबै बिथांमोनहा माखासे सांग्रांथि बेवहाय लादों आरो गुबुन गुबुन बेवहाय अफिसार आरो बिजाथिफोरखौ बिथांमोनहा लेंहरदों आरो बेयाव बेबायदि मोनसे प्रग्रामा जोबोद गोनांथार मानोना जोङो इयुननि थाखाय फरायसाफोरखौ बेबायदिनि सायाव सांग्रांथि होलांनांगौ। गोबां जोंनि बर' फरायसाफ्रा गासिबो बिथिंखौ नोजोर बोनानै गावबागाव थांखियाव थांनायाव जाहाथे बिथांमोनहा मोनसे नलेज मोनो मोनसे गियान मोनो बिनि थाखाय बे हाबाफारिया जोबोद गोनां। सार जिहेतु आसाम सरकारा 3 थाखोनिफ्राय इंराजि सानखान्थि आरो इंराजि आयदाखौ इंराजि बिजों खालामनो नायदों बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा खेंफोर फैगोन बिनि सायाव? बेयाव दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु गोदान सोलोंथाइ खान्थियाव फैगासिनो दङ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांदों आसामा। दा बेजों लोगोसे दिनै जोङो मिथिनो मोननायाव खौरां बिजोंजों मिथिनायाव जे आसामा जाय माने 9 आरो 10 बे बेलायाव आरो मेथामेटिक्स आरो साइन्सखौ इंराजियाव मिडियामाव फोरोंनायनि बेलायाव जि मोनसे सोंथि ओंखारबाय दा बेखौ लानानै जोङो बेखौनो नोजोर बोयो जे सोलोंथाइ खान्थि आयेना बेबायदि मोनसेल' रावजों फोरोंनायनि बाथ्राखौ बेयाव थिनानै होआखै। बेवहाय बुंदों बाइलिंगुवेल लेंगुवेजजोंहाय फोरोंनो हायो। गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि मिडियामाव बर' मिडियामावनो जा एसामिस मिडियामावनो जा दिनै बेफोराव बुजिनो हायोबा बुजिनांगौनि थाखाय गुबुन मोनसे इंलिसजों बुजायनांगौनि थाखाय बेयाव मोनसे इन्सट्राक्सन दङ आरो बे निउ एजुकेशन पलिसिनि बे मोनसे इन्सट्राक्सन जे बाइलिंगुवेल मोनसे फर्मुलाजोंहाय मेथ्स साइन्सखौ फोरोंनो हायो। मानोना गोबां
माने बिनि सोदोब बिहुंनि गेजेराव जोंनि बर'जों हाजोबै बुजिजोबै माखासे माने मेथामेटिकेल आरो साइन्सनि जि माखासे सोदोबफोर दं बेफोरखौहाय दिनै इंराजिजों फोरोंनो हायो नाथायबा मोनसेल' मिडियामजों इंराजिजों फोरोंथारनांगौ जों बेखौ गनायनो हाया मानोना निउ एजुकेशन पलिसिया बाइलिंगुवेल मोनसे अप्शनखौ होनाय जादों आरो बिनिखायनो दिनै जोंनि गासै जि बर' बिजोंनि हाई स्कुल बियो अलरेडि हायार सेकेन्डारिनि मर्यादायाव दिनैहाय बयबो आपग्रेड जासिगोन आरो मिडियामा हायार सेकेन्डारिसिम जोंनि मिडियामा थांसिगोन 11-12सिम आरो बिनि थाखायनो जों बे बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे अंकस आरो साइन्सनि बेलायाव दिनै आसाम सरकारा जेखौहाय बिथांमोना बिथांखि लानो सानदों बेयो जुदि सिंगेल अपसन जायोबा बे गोरोन्थि जागोन मानोना निउ एजुकेशन पलिसिया बाइलिंगुवेल अपसनखौ दोनदों बिमा रावजों लोगोसेयै इंराजि बा बुजिनो हानाय रावजों फोरोंदेरनायनि मोनसे स्कपखौ दोनो दा बेखौनो जों हास्थायो जाहाथे जोंनि फरायसाफ्राबो बिमा रावजोंनो बिजोङाव सोलोंथाइ लानांगौ आरो बुजिनो थाखाय बाइलिंगुवेल अपसनजों इंराजिजोंबो बुजिनायनि मोनसे अपसनखौ मोनो दिनै जोङो कामरुप जिल्ला एबसुआवहाय थांनाय 2022 मायथाइनि जायनाखि HLC आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिनानै हाबाय दा बिथांमोनखौ जोङो बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियावहाय जोङो जायनाखि बर' बिजोंजोंल' जायनाखि उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौल' जों बरायनो लादों आरो लोगोसे देग्लाय जोङो 15 जन फरायसाफोरखौ जों मोननो हादों जोंनि बे कामरुप हालामावहाय आरो लोगोसे जोंहा बुंनो गोनां दङ जोंनि बे हालामावहाय माने गंथामल' बर' बिजों गोजौ फरायसालि दासान्दि दङ जेराव जोंनि रङिया बर' बिजों गोजौ फरायसालि आरो बिरदत्त गोजौ फरायसालि गाजबारि गोजौ फरायसालि बेजों आरो लोगोसे गोदानै गंसे जेनाखि प्राइभेट फरायसालि UN एकाडेमि गंसे गायसनजादों बेजों गंब्रै जाहैबाय खिन्थु सोरखारिया जोंनिया दासान्दि गंथामल' दङ सिगां गंब्रै दङमोनब्लाबो खायसे सोरखारनि खायसे मावथांखि लानानै बिथांमोना गंसे फरायसालिखौ अलरेडि क्ल'ज खालामनानै होबाय बंशीधर गोजौ फरायसालिखौ बेखौ सरजाबना होदों जोंनि रङिया बर' बिजों गोजौ फरायसालिजों बेखौ बिथांमोना जेब्लानाखि 2020 मायथाइयावहाय जा मेट्रिक आनजादाव बिथांमोननि फरायसालिनिफ्राय माने निल एबा माने सासेबो मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायै सोलाय बिथांमोना बेखौनो खाबु लानानैहाय बै फरायसालिखौ माने क्ल'ज खालामनानैहाय जोंनि रङिया बर' बिजों गोजौ फरायसालियाव माने थांनाय 29 मार्च 2022 मायथाइयावहाय बिथांमोना माने अर्डार दिहुननानै होयो बिथांमोना कामरुप जिल्ला एबसु हिसाबै फैबाय थानाय HSC आनजाद होगिरिफोरनिसिम माबायदि खामानि मावनो लादों आरो माबायदि बिथांमोननि फरायनायखौ जौगाहोनो नायदों जिहेतु बेयो मोनसे नन बिटिआर बे नन बिटिआराव गोबां बर' फरायसाफोरा बर' बिजों फरायनो हाया बे हिसाबै कामरुप जिल्ला एबसु हिसाबै माबायदि खामानि मावदों जों दा आथिखालाव जोङो गोबां माने जों बिथांमोननि जौगानायखौ जोङो होलांनो थाखाय जों गोबां बायदिसिना जोङो एवारनेस बायदिसिना एवारनेसनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो माने नाजाबोगासिनो दङ बेबायदिनो जों फरायसा आफादाहाय जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना माने बिथांमोननि न'खर न'खर थांनानै जोङो गोबां माने फरायनायनि सुलादफोरखौ जों लागासिनो दङ लोगोसे आरो जोङो माने जों मा खालामो गेजेर गेजेर माने कचिं क्लासबो जोङो खालामदों देग्लाय माने गरम बन्द'आवबो जोंनि कलिग्सफोरानो माने फरायसालि थांनानै माने कचिं क्लासखौ खालामदों बेबायदिनो जों बिथांमोननि इयुनखौ जाहाथे साक्सेसफुल खालामनो हायो जाहाथे इयुनाव माने दिनैनि फरायसाफ्रानो इयुनाव जाहाथे मोजां सासे दैदेनगिरि एबा सासे मोजां अफिसार सासे मोजां गावनि आथिङाव गसंथानो हायो बेखौ जोङो नोजोर बोनानै जों गोबां खामानि मावबोगासिनो दङ आं बेखौनो खावलायो सरकारनिसिम गोख्रोङै बेखौनो आं खावलायनो नागिरो जाहाथे जोंनि फरायसालिफ्राव गुदियानो जाया मानो गेजेरानो जाया मानो गोजौ फरायसालियानो जाया मानो गोबां फरायसालियावनो जोंनि फोरोंगिरिफोरनि आंखाल जानानै दङ जायनि जाहोनाव बैफोर फोरोंगिरिफोरखौ जाहाथे थाबैनो माने सुफुंनो थाखाय आं सोरखारखौ माने आंनिफ्राय माने खावलायहरनाय थाबाय